फिसाय साख्रि मोनबा मालाबा पार्ट टाइम खामानि मावग्रा लाबावगोन आं फिसायाबो साख्रि गैया नालाय साइडजों एरायबानो होनबाय थायो जेनेबा नांगौमोन एसे रानखादों आं नै 50-50 खादायलाय जा गोथाव जाखादों ने मानसि गालिबा हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय बेसेबा गोबाव जाबायमोन ना आङो ब्लग बानायैया ओमफ्राय दिनै आङो फिन ब्लग बानायनो होननानै लाफिनबाय लोगोफोर माने बोथोराबो सोलायनायजों जाबजों देहायाबो सुख गैयामोन आंना देहाया सुख गैया नालाय गोसोआबो सुख गैयामोन बेखायनो आङो भिडिअ लाबोथाराखैमोन आरो ओमफ्राय मा लाबोनो भिडिअ कन्टेन्ट मोनदोंबाबो बानायनो गोसो जायैनि थाखाय लाबोआखैमोन आरो ओमफ्राय आं सानबाय मा बेबायदिनो बोसोर गोदानानो सौफैलायनोसै दिनै आङो मोनसे फिसाबाबो ब्लग बानायनोसै साननानै दिनै आं ब्लग बानायनो नालाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि ब्लगखौ आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै खालामना लादो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलो दाउस्रि आथिंनि सिजन सौफैबायना लोगोफोर नै जोंना दाउस्रि आथिङा बारहांबाय बेहाथ' ग्लब जानानै दं बाराखै दाबो थाब मोनैनि थाब बोराय रायावनो गायनानै दोनदों आं नैबेखौ गोमो खालारनि बारबाय नै ओमफ्राय नै बेफोराव गायफादेरला फैबाय आरो दा सिजोन गैला नालाय बिबारफ्रा गाज्रि जाजोब्बाय नै अखा मोनबायना आरो अखा हादोंना ओमफ्राय नै आंना मा फुलथाय नामखौ मिन्थिया बिबार थफिजोब्बाय इसोराबो फैजोबसिगोन नै मेन्थ' केक अर्डार दङ मोनसे आं बेखौ बानायनानै दोनग्रोनोसै दिनैनि आइटेमाव मा दङ नै लोगोफोर दाउ बेदर दाउ जानोसै दिनै ओमफ्राय नै नाबो दं बेखौबो दिनै जाखानोसै संनोसैलाय आङो दिनै दुगैखां एरिखां संनो रेडि जाबाय नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जायहा रुफामनि जोंहा दिनैनिफ्राय आरो 11 दिन ना 12 दिनसिम निरामिस जाहैलायबाय आरो बैसागुआवथ' 1 थारिखनिफ्राय 7 थारिखसिम 1 थारिखथ' नङा नैबे मास जोबनायनिफ्राय 7 थारिखसिम साथिथिबायाव माइनि मिरामिसखा ओमफ्राय आरो गाबोनबो पुर्निमानि थाखायबो गाबोनबो मिरामिस बेखायनो आङो दिनै दाउ जानोसै सानबाय दाख्लैफोर लोमजानानै बेदर एरि जानाय जायाखैना बेखायनो दिनै दाउ जानोसै होननानै दाउ लायहोबाय आं दहाय फुङावनो ओमफ्राय दा आङो संनोसै दा केकखौ आङो जाबनानै लाग्रोनोसै बेनि उनाव संलांबाय थानोसै माथिगालदेबजों संनोसै एसे भाजा जानोसै दिनै बेखौ जाबनानै लाखांबाथाय एसे खामानिया स्र' जागोन नालाय बेखायनो बेखौ फोजोबना लाग्रोनोसै नै रिबनाबो बेयावनो दं बे बैग्रि आसार दे नै बैग्रि आसार बानायनानै दोनबाय देनां जानो दैज्लाङाव खारग्लिंदोंहाय बिदि खारग्लिंबाथाय बेबायदि जि होनानै बानायनांगौ होमबाना खारला आरो एन्थ'बाबो बेयो गोजौ जाबाय माथिगालदेब संनोसै लोगोफोर दिनै जाफेरदोंना जाफेराखैबा संनानै जा गोथाव जायो माथिगालदेबजों दाउजों दसे सोमना दोनसै आं बिथिंजाय सैमाफोरनि ओंखाम रुगासिनो गुदुं खालामफिनदों ओमफ्राय बेदर दरनै लाखाबाय बिसोरनो ओंखाम होग्रोनोसै साराय गंनै जानखाबाय नै आङो सामब्रामखौ एसे हाना लाबाय नैबेखौ भाजा एवगोन ओमफ्राय नैबेखौ थाव सेरग्रोनोसै मिरामिस आमिस नालाय जोंनाथ' दा आङो मिरामिस संग्रोनोसै बेनिफ्राय बेदरखौबो सुनानै लाखाबाय नै आङो दाहाय नैबेखौ संनानै लाग्रोगोन माथिगालदेबखौ बेनि उनाव बाबानो दोननानै बेदर एवनानै बेदराव दा होसननोसै आरो ओरैबो नै बिदि खालामाबा गोसोआ गोजोना आंना उफाय गैया फारनै जानांगौ
जाबा ओरैनि जाबा ओरैनि बिदिजोंनो हेस फेस जाजोबो आङो बेखायनो ब्लग बानायनो बायो मालाबा बे दै ओंखारनायाव एसे हालदै होनोसै जाथ'बाय बियो नै बिथिंजाय नेनानै दंखागासिनो बेबो बे मोननाय लोगो लोगो बेखौ जाननांगोन 12था जाबाय दायो आङो केकखौ बानायना लाग्रोनोसै दसेयावनो बेखौ बानायग्रोथारनोसै बेलासियावनो लांफैगोन ना बेखौबो केकआबो कालार होबावनांगौ ब्लु कालार दंबावो कालार लगायना लाबावाखैमोन आं कालारखौ बावदों बिदिनो ओरै खारलाय हेस फेस जानानैनो ब्लग बानायनो बायो आं दानिया उफाय गैया हाउसवाइफनि जिन्दगि हाउसवाइफ जाबाय नालाय बाराद्राय ब्लु नङा एसे लाइट ब्लु जाबाय ओंख्रि नायनो खारबोनोसैलाय खनसे खारबोनाय फिसाय साख्रि मोनबा मालाबा पार्ट टाइम खामानि मावग्रा लाबावगोन आं फिसायाबो साख्रि गैया नालाय बिदिनो सोलिनांसिगोन आरो माथो उफाय एसेल' हरद्राय जादों दिनैनिया क्रिमानो माबा मोजांसिनसो जालायदों जाबाय नै आं दिनैनिखौ एसे गिदिरसिन बानायदों एसे गोजौसिन नुदोंना लोगोफोर गिदिरसिनबो नुदों दाना बक्सआवसो सोजागोन ना सोजाया बुंनो हाला आरो जाथ'बाय दा दसे फ्रिजआव दोनथ'नोसै फ्रिजआव थाथ'दोलाय नै बिथिंजाय आङो दहाय खारबोब्रबनाय ओंख्रिखौ दै होना गालांदों ग्लब ग्लब गोदौगासिनो रुइबाय थुग्लिनोसैल' दानिया गेब्लेहोजोब्बाय नङा बाराद्राय जेंगावखौ सबाथाय सानबायो आंहा दाहाय सान्थि मथे संनोसै आं ओंखाम जानग्रोबाय बाबाया ओंखाम उखैबायनो ओंखाम संबाबो बेदर संनो मोनखाया नालाय बेखायनो ओंख्रिखौनो साजायफिननोसै एबार संनोसै खेबसेनो मोननै जानखानोसै सामब्राम रेडि खालामना लाबाय नै बानलुबो देनानै लाखाबाय बिथिंना साराया दुंग्रोबाय नालाय बिथिंनिखौ थाव सेरग्रोनोसै सानसेयाव मोनबैसे जायो लोगोफोरजों हालायलाय बुंनो हाया मोनबैसे संनांगौ सानसेयाव बेबायदि एवग्रोना हालदै संख्रि होना एवबाथाय थाव नांखानानै थाबाय नालाय हालदै एरि नांखाना थाबाय नालाय मोजां मोनजायो बेखैजाय माथिगालदेबखौ संफिननोसै बेदर एवग्रो नालाय माथिगालदेबखौ होसननोसै दा मानो सोलियाथाय बे गथ'आ दान्थाव माबाखौ दनि हामा फैगाबफ्रामसो एरै एरलायनाय आंना ओइ जाम्बा बानलुखौ बारा होला ओंख्रिनियाव दहाय होखादोंना ओंख्रियावबो साननै खालामखाबाय नै आं मस्ला एसे होफानोसै आं सामब्राम गुफुर होनोसै एसे
मस्लाखौ थावाव एसे होनोसै एबार बिदिनो एसे एरनांसिगोन ओरै एरखांबा ओरै नायलाय माबायदि सोंबाय थादों बियो गाज्रिया ओइ हामगौ नामा संनानैनो एक्टर जाबाय दिनै आरो दंबावो ना एवबावनांगौसो दंहाय भाजानि एसे रानखादों आं नै 50-50 खादायलाय ओंख्रिखौ होसनसै गोदौबाय थाथोंसै बारा एसे जबहोबावनोसै हायलाय जि मोजां थाखायो नै आंजों साइडजों एरायबानो होनबाय थायो जेनेबा नांगौबा जेनेबा नांगौबा नों जिखिखौ आयु आलु होनोसै एबार जि मोजां ग्रेभि जाखाबाय बारा बुरजा खालामा स्टेन्ड लाबोखालायदों मोनबाय नै लोगोफोर सामब्राम गुफुर एसे मस्ला एसे होबावबाय आङो जि गिदिर गोदादों बेदरा बेखौ खांनानै दोनथ'नोसै जाबाय बियो केक बानायग्रोनोसैलाय ना एवनोसैलाय गासिबो मोनजोब्बाय जानोसै एबार नाखौ आं एवदबबायल' एवदबनानैल' दोनबाय दा मोनायाव जानोसै सेवलायबाय दहाय फुङावनो लानानै फैनाय ना ओंखाम जानोसै नै ओंख्रिया ओइ भाजाया मैद्रु जा गोथाव जाखादों ने मानसि गालिबा गोथाव जाखादों माने संनानै बिराद रस ओंखारदों रेडि जाबाय केकआ गोजौआव नाम लिरनोसै जाबाय नामखौ लिरबाय धोन जाबाय नै लोगोफोर केक साजायखांबाय लोगोफोर दसे रेस्ट लानोसै 3:30 जाखानोसै नै मोसानो सोलोंबावनांगौ ना मोसानो सोलोंनो ओंखारनांगौ बेखायनो दसे रेस्ट लानोसै नङाबा मोसानो हानाय नङाना एफा खामानि मावनानै दोखो मेंखाबाय मोसानो थांनो ओंखारबाय नै मोसानो थांनो ओंखारबाय हनै रेडि जाखांबाय
जोब्बाय न'आव थांगासिनो दङ गोलोमफ्रुजोब्बाय अबस्था गैला मोसाखांनानै फैबाय नै लोगोफोर अबस्था गैखाला मानसिया दाख्लिनि लोमजानायनि हामखानाय आरो मोसानानै हामबावबाय नै दुगैबाय थाला आङो मोखां आथिं आखाइ सुखांजोब्बाय एसे मोदोमखौबो सुस्रलाबायबाय ओमफ्राय दुगैला देहाया बारा सुख गैयाना दुगैनोबो हानाय नङा मोनायाव दुगैबाथाय गाबोन लोमजाफिनगोन नामा बिदि गिनाय फैयो आंनाव दा बिदिबा लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अननानै खालामना लादो बाय